दिनै जों बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन बनसुनि जानानै क'क्राझारनि डिसि अफिसनि जे चिल्ड्रेन पार्क बे चिल्ड्रेन पार्कआव जा गान्धीजी फादार अफ द नेशन बिनि स्टेचुनि गाहायाव जोङो केन्डेल लाइट भिजिल प्रग्राम लादों। बे प्रग्रामखौ जोङो दाखालि थांनाय 14 अक्ट'खालि जे जोंनि बर'सा सासे फरायसा फंबाय कृष्ण कुमार बसुमतारी बिथाङा क'क्राझार जिल्लानिनो टेङापारा गामिनिमोन। बिथाङा सासे जोबोद मोजां मेरिटरियास स्टुडेन्ट्समोन। बिथाङा अबथिरा जिउ गोमानांदों एबा बिथांखौ खैसाराव खोख्लैनानै सोरबा कालप्रिटआ एबा दुथांफोरा बुथारदों। दा बिथांनि जे जिउमाया आलो गोजोनै सान्थियै थानो हाथों बिनि थाखाय जों आर'ज गाबदों। बेजों लोगोसे जोङो दिनैनि बे केन्डेल लाइट भिजिल प्रग्रामजों जोङो बेखौनो फोरमायहरनो सरकारनिसिम आखायाव लादों जे जोंनि कृष्ण कुमार बसुमतारी फंबायनि जे थैनाय बे थैनायाव हाइ लेभेल मोनसे CBI इनकुवायरि जानांगौ आरो बे इनकुवायरिनि गेजेरजोंनो बिथांनि जे दुथांफोर एबा बिथांखौ जाय बुथारदों रुस्टिकारि बे बिथांमोनहा थार मोनसे साजा मोननांगौ आरो बिथांमोनखौ जोङो हें खालामनायखौ दाबिदों। बेजों लोगोसे जोङो गासैबो रायजो राजा आइ आफा आरो लाइमोनफोरखौ जोङो खावलायहरदों जे इयुननि समफोराव सांग्राङै थायो जाहाथे बेफोरबादि अघटन एबा असामाजिक कार्जफोरनि जोङो साफा साफा भिक्टिम जाया। दिनै जों बुंनो गोनाङा बेनो बा जोङो दुखु मोननाया बेनो जे जोंनि फरायसा एबा फरायसुलि सोरबाया जिउ गोमानाङोबा बियो बै फरायसुला एबा फरायसुलिनि न'खरनिल' खहा नङा एबा खथि नङा, बियो समग्र जोंनि ससाइटिनिनो एबा जोंनि समाजनिनो मोनसे खहा जायो। A student who dies or who loses his life is not only the loss of his family but also the loss of the society. बिनि थाखायनो जोङो सरकारनाव बारे बारे दाबि खालामदों। We appeal and we demand to the government that the culprit should be hanged till death and the proper investigation and proper CBI inquiry must be done. And we appeal to the government that we are appealing to you to inquire within the 24 hours. जोंनि क'क्राझार टेङापारानियाव थानाय टेङापारानि बासिन्दा किसान कुमार बसुमतारी दा बियो पाठशालानि आनन्दराम बरुवा कलेजाव 5 सेमिस्टाराव फरायोमोन। दा हठात बियो दाखालि 14 थारिखखालि 16 थारिखखालि बाहेरायाव ओंखारनानै फैदों होननानै जों खोनादों। दा खिन्थु दुर्भाग्यबाबै 15 थारिख फुङाव बिनि गोथै सह'खौ बे चिरां जिल्लानि गुरुभाषा पुलिस आउटपस्टनि आन्दाराव रिकभार खालामो। दा बिनि देहायाव जानाखि जोङो नुदों जथेस्थ' आघात दंमोन आरो बेखौ खोब प्रि प्लेन भाबै खोब कौशल खालामनानै बेखौ बुथारनाय जादों होननानै जोङो सानना लादों। आरो मोनसे बेयाव प्रश्न जादों जोंहा जे दिनै बे जानाखि आनन्दराम बरुवा कलेज बे कलेजआ खुनु डिसिप्लिन गैया नामा, बेहाव खुनु रुल्स गैया नामा, जे सासे छात्रआ बोरै बाहेरायाव फैनो हायो आरो बिनि देहाखौ बोरै एफा गोजानाव जे दिनै 50-60 किल'मिटार गोजानाव बोरै बिनि डेड बडिखौ जों बोरै मोननो हायो, बेनो मोनसे प्रश्न जायो। बे स्कुला खुनु डिसिप्लिन गैया, बे स्कुलाव खुनु कन्ट्रल गैया। दा गथिखे बे स्कुलनि जानाखि माबा बेखौ इमिडियेटलि बेन खालामनांगौ। आरो जोङो मिथिबावदों जे बे स्कुलनिफ्राय सेरफांगुरि गामिनिफ्रायनो सेरफांगुरि जायगानिफ्रायनो बिनब बसुमतारी होननाय सासे छात्र हांमा बसुमतारीनि फिसाला, दा बेबो 2016आव बेबो थैखांबाय। बे जाउनाव बेखौ बुथारदों होननानै जों अनुमान खालामदों। आरो बिनि बादैबो आरोबाव तामुलपुरनिनो आरोबाव बिनायक बसुमतारी होननाय, दा बेखौबो माने बुथारखांबाय 2017आव। दा गथिखे बेफोर दुखुनांथाव जाथाया बे जायगायाव जागासिनो दं। आरो बेल' नङा, बिनि बादै मुसलपुरनि गामि खाथियावनो बर' सेंग्रा फरायनाय बेबो थैखांबावबाय बे जायगा स्कुलावनो। दा गथिखे जावले जावले बे स्कुलनिफ्राय बे कलेजनिफ्राय जे जोंनि गथ'फ्रा माने थैगासिनो दङ
जों बेखौ रिपर्ट मोनगासिनो दं। दा बेयाव गोथौ मोनसे गाज्रि मोनसे सख्रान्तकारि दुस्थ' मानसिफोर दङ जोंनि सायाव नोजोर होग्रा, जोंखौ माने खथि खालामग्रा। दा गथिखे जायफ्रा बेफोर खामानियाव लोब्बा दं दा बेखौ इमिडियेटलि पुलिसा हमनानै साजा होनांगौ जों बेखौ दाबि खालामो। आरो लोगोसे बे कलेजआ जे खुनु डिसिप्लिन गैया, बे कलेजआ जे कन्ट्रल गैया, बेयाव जे मानसि थैबाय थायो बिनि सायाव खुनु इनकुवारि जायाखै दासिमबो रावखौबो हमफेराखै। दा गथिखे जों सरकारनाव दाबि खालामो जे इमिडियेटलि आगोलनिफ्राय जायफोर घटना जाबोबाय बे जायगायाव मानसि थैनाय घटना, बे मानसि थैनाय घटनानि सायाव इनकुवारि जानांगौ।